खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव उदालगुरि जिल्लायाव फरायसाफोरनि सोमावसारनायजों दुहाव थासारि मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै फिन आरोबाव उदालगुरि जिल्लानि ट्राइबेल फरायसाफोरनि खुद्रिसारनाय नोंगौ मोनद' हारिनो एसटि होनो नाजानायनि सायाव मोनफ्रोम जिल्लायाव फरायसाफोरनि गोख्रों सोमावसारनाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो बेबायदिनो फिन आरोबाव उदालगुरि जिल्लायावबो ट्राइबेल फरायसाफोरा मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानाय फरायसाफोरा बुंथिदों जोंनि फरायसाफोरा सोमावसारनायखौ सोरबाया राजखान्थि नोजोरजों नायनाया जोबोरैनो दुखुनांथाव होनना उदालगुरि जिल्लानि फरायसाफोरा बुंथिदों मख'नो गोनांदि जोंनि सोमावसारनाय फरायसाफोरखौ सरकारा एबा प्रशासना एरेस्ट खालामोब्ला जों बिनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारगोन होनना फोरमायो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बारग' थुनलाइयारि नेहाथारि सानजुला बर'आ फोरमायथियो स्टुडेन्टनि सायाव एफआइआर होदों किन्तु डिसि मेडामनो मेम'रेन्डाम होनायाव स्टुडेन्टफोरनि सायाव जेबो एगेन्स्टै केस होनाय जानाय नङा होननानै मेम'रेन्डामाव लिरनाय दंखायो आरो बेफोरबायदि जेबो केस जानाय नङा स्टुडेन्टफोरनि सायाव थारैनो जुदि पुलिसा केसखौ एप्रुभ खालामोब्ला केसखौ एक्सेप्ट खालामोब्ला जोङो फरायसा हिसाबै जोङो बेबायदिनो जोङो स्ट्रंलि हाबाफारि जोङो लाबावगोन आरो जोङो सोरखारखौ हुसियार होगोन आरो जोङो सोरखारखौ सोंखारिगोन जोंनि दाबिया जोंनि पार्सनेलनि थाखाय नङा जोंनि लाबालाबनि थाखाय नङा जोंनि फिउचारनि थाखायसो बर' हारिनि फिउचारनि थाखायसो ट्राइबेलफोरनि फिउचारनि थाखायसो लेन्ड राइट्सनि थाखायसो जोङो रावबो जोंनि पार्सनेल इन्डिभिजुवेलनि थाखाय जोङो डिमान्ड खालामाखै जोङो प्रटेस्ट खालामाखै जोंनि फिउचारखौ जोङो साननानैसो जोङो प्रटेस्ट खालामदों निस्सय दिनै उदालगुरिनि ट्राइबेल स्टुडेन्टस बिथांमोना नैबे हाबाफारिखौ लादों प्रटेस्टनि हाबाफारिखौ लादों बयबो दाब दाब कलेजनिफ्राय फैदों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जाखिनि कलेज दङ बेनि स्टुडेन्टसफोरा दिनैनि हाबाफारियाव बाहागो लादों थारैनो नंगौ एसटि होयोब्ला 6टा जनगोष्ठीनो एसटि होयोब्ला जोबोद जोंहा हारि हिसाबै ट्राइबेल हिसाबै जोंहा जोबोद खहा जागोन बेखौ जोङो फरायसा हिसाबै बेखौ बुजिदों फरायसा हिसाबै बुजिनानै नैबे प्रटेस्टनि हाबाफारिखौ लादों आरो जाय बिथांमोना बर'नि लिडार जाय बिथांमोना बर'नि खथायाव इलेक्सन गेलेनानै देरहालांदों बिथांमोना दिनै फंसेबो खोथा बुङाखै बर' एसटिनि हेंथायै फंसेबो खोथा बुङाखै एसटि होनायनि हेंथायै फंसेबो खोथा बुङाखै आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा एसटि होनायनि सायाव एप्रुभेल होनानै एनअसि हरदों आसाम गभर्नमेन्टनो बे एनअसिखौ जोङो फरायसा हिसाबै थाबैनो उइथड्र खालामनांगौ होननानै जोङो फोरमायो आरो बुङो जोङो बर' फरायसा हिसाबै जोंनि फिउचारखौ नुहुरदों जोंनि फिउचारनि बागै जोङो बर' फरायसा हिसाबै सानदों आरो जाय बिथांमोना जोंनि उल्था उल्थि कमेन्ट होदों बिथांमोना अननानै गासैबो सिरि थानांगौ जोङो बेयाव सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल सोरबा अर्गेनाइजेशन्स आबसु सोरबा बिएसइउ होननानै जोङो नैबे प्रटेस्टनि हाबाफारिखौ लायाखै जोङो एज ए ट्राइबेल स्टुडेन्टस हिसाबैसो जोङो नैबे प्रटेस्टनि हाबाफारिखौ लादों आरो फिउचाराव जोंनि प्रटेस्टनि हाबाफारिया बेफोरबायदिनो जाबाय थागोन आरो जालांबाय थागोन फरायसा हिसाबै आं बेखौनो फोरमायबाय बेफोरखौ गोबां बुंगोन गोबाङा गोबां खोथा गुबुन गुबुन बुङो जोङो बेफोरबायदि सोरबा राजखान्थि आफादजों सोरबा पलिटिकेल पार्टिजों रावजोंबो थुनज्लायजानानै जोङो नैबे हाबाफारिखौ मावाखै जोङो फरायसा हिसाबैसो जोंनि फिउचारखौ नुहुरनानै जोंनि फिउचारनि खोथाखौ साननानै फिउचार जेनेरेसननि खोथाखौ साननानै जोङो जोंनि राइट्सनि थाखाय जोंनि लेन्ड राइट्सनि खोथानि थाखाय जोङो नैफोर हाबाफारिखौ लादों जोङो रावबो पलिटिकेल पार्टि जोङो थुनज्लायनानै नैबे हाबाफारिखौ लायाखै
थारैनो दाखालि बावै जालांनाय मोनसे प्रटेस्टनि हाबाफारि क'क्राझाराव जानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गेटनिफ्राय लानानै सेक्रेटारियेटसिम बे प्रटेस्टनि हाबाफारिखौ लादोंमोन बेयाव मोननैसो जानाङि जाथाया जाना थाङो बेफोरो मा होनना बुङो गभर्नमेन्टआ स्टुडेन्टनि सायाव एफआइआर होदों खिन्थु डिसि मेडामनो मेम'रेन्डाम होनायाव स्टुडेन्टफोरनि सायाव जेबो एगेन्स्टै केस होनाय जानाय नङा होननानै मेम'रेन्डामाव लिरनाय दंखायो आरो बेफोरबायदि जेबो केस जानाय नङा स्टुडेन्टफोरनि सायाव थारैनो जुदि पुलिसा केसखौ एप्रुभ खालामोब्ला केसखौ एक्सेप्ट खालामोब्ला जोङो फरायसा हिसाबै जोङो बेबायदिनो जोङो स्ट्रंलि हाबाफारि जोङो लाबावगोन आरो जोङो सोरखारखौ हुसियार होगोन आरो जोङो सोरखारखौ सोंखारिगोन जोंनि दाबिया जोंनि पार्सनेलनि थाखाय नङा जोंनि लाबालाबनि थाखाय नङा जोंनि फिउचारनि थाखायसो बर' हारिनि फिउचारनि थाखायसो ट्राइबेलफोरनि फिउचारनि थाखायसो लेन्ड राइट्सनि थाखायसो जोङो रावबो जोंनि पार्सनेल इन्डिभिजुवेलनि थाखाय जोङो डिमान्ड खालामाखै जोङो प्रटेस्ट खालामाखै जोंनि फिउचारखौ जोङो साननानैसो जोङो प्रटेस्ट खालामदों